नायलांबाय थाबानो जाबाय 4 नम्बर माजुलिनिफ्राय जोंनि बे रंजानाय बैसागु। नैबेयाव खाथ्रि बिबार दं, दावा बिबार दं, खाथ्रि बेदर दं, लोखोना दंफां दं, लोखोना बिबार दं, गोबां आइजेंफोर दङ बेयाव। बिदि माइब्रानि आखाइयाव लागाय नैबेयाव नायलांबाय जाथ्रासि होनो आरो बेखौ। बेजों जों दै सान्थिबो सारनोबो हायो। गोबां नायलांबाय था जोंहा बोसोर गोदानाव मोसौ थुखैनाय जायो, बेनिखायनो जों बे थौनि हांगारखौ हल'नानै मोसौनियाव गोसोम गोसोम हांगार फुननाय होनाय जायो। बे मोसौआ जोंहानिनो रावनिबो नङा। मोसौआ दासो देरफुहांनाय मोजांथार मोसौआ। नैबे जोंनि आफा हाल मावै मावैनो बोरायलांबाय खस्थ' खालामनो। उफाय गैया, जोंनि बर'आ बेनोसै, माथो खालामबावनो। नैबे खुन्थायाव बेल सु, नारें सु, गोबां सु बायदिसिनाफोरखौ बेयाव दंफांआव खानानै दोनोब्ला बान बायदि जायो। बेखौ बयनिबो न'खराव खानांगौ। जोंहा नै बोसोर गोदानाव रायजोआव ओंखाम जानाय जाखायो, बेदर अमा मासेनि। जों बिदिनो रायजोआव बोसोरै संनानै जाखायो। बोसोराव अमा मासेबाबो बुथारना जाखायो। नैबे माइरं सुखांखाबाय, नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेयाव अमा बेदर संखाजोब्बाय, मोनखाजोब्बाय आरो बे दा बेखौ दाहाय रानना जासिगोन जमायनो। नैबेथिं दङ ना, अमा जायैफोरनि थाखाय ना लाबोदों, बारा गैया ना जाग्रायाबो। बांसिन नैबे जोंहा मन्दिर गोदान लुनायनि थाखाय बेखौ खुलिनाय जादों। नायबानो जाबाय। नाया नैबे ना रौ फिसा लाबोनाय जादों बायनानै। अमा जायैफोरनि थाखाय जों लकेल दाउखौबो दङ बुंना, नैबे रिफाइन थाव, नैबे फानलुजों सामब्रामजों, नैबेयाव दङ फानलु गोथां, बेखौ जायो। नैबे हालदै, गोबां गोदोनिफ्रायनो गोदो जाय नङा, गोदो समनिफ्रायसो गेजेरनिफ्राय संनाय खावनायाव आखा फाखा। बिसोरनि हाबाबाबो रायजोनि जेखि जाया खामानि मावा मानो बिसोर संनाय खावनायफोरखौ हाबाफारिखौ बिसोरनो लायो। आरो बिसोरनाव बानाय सुनाय गैया, मोजाङै संनानै जाहोयो बिसोरो। दुखु मोनलायनाय एबा गाज्रि मोनलायनाय गैया आरो जों गामियाव।